Hello everyone, welcome to Gisti Vlog YouTube channel. Guys, mana जोङो shooting खालामफैदोंमोन short movie आरोना guys. बे बिथाङा जोंना script लिरग्राया बेनो. थारमाने दिनैसो first time आरोना guys. गोबाव जाबायमोन भिडिअ लायैया. बै जेबो जों बै बे मा होनो बेखौ स्कुटिना मा होनो guys? एकदम थांनो बिन्दास आरोना नै ब्रेकग्राउन्डखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरोना guys. माने सोरबाफोर फैनो गोसोबा ओइ बे हाजोआव बनायनो हायो जोंनिया बिराद बरिया जायगा दङ guys. नोंथांमोना फैनो गोसो दंब्ला कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन guys. नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंखौ. नै माबायदि नुदों नायबारि आरोना guys. नै बे ससेयावनो माने जोङो माने शर्ट मुभि खालामफैदोंमोन आरोना guys. नोंथांमोना बे शर्ट मुभि खालामनायखौ आंनि चेनेलाव नुगोन. ओमफ्राय नायनो गोसो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय guys. आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन होननानै. एसेनोसै guys, नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन बेबायदिनो.